ना जेलाव थानाय आरो केसनि मेटारखौ लानानै रावबो पलिटिक्स खालामनाया मोजां नङा बे आं बेखौ स्पष्ट बुंबाय 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय सोरबाया थांदों लोगो हमदों रायलायहैदों आरो बिथांमोना बे टटेल जि मोनसे 2020नि 27 जानुवारियाव जि एकर्ड जाबाय एकर्डनिफ्राय दिनै 3 बोसोर जाबाय बिनि उनाव NIA कर्टआव बिथांमोनखौ हाजिर खालामदों आरो साफायै दिनै भार्डिक होगासिनो दङ आरो बेखौ जों कुनु कारनाव गोजोननाय मोनाखै आरो बे बाथ्राखौ जोङो दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारनोबो बुंदों आरो हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लानोबो बुंदों बिथांमोननि लिस्टखौबो होदोंमोन जे 56 नाम्बार्स आरो 7 नाम्बार्स जे सुप्रिम कर्टआव दङ आरो ट्रायेलाव दङ कनभिक्टेडआव दङ बेखिनि लिस्टखौ जोङो अजय कुमार भाल्लानो हम सेक्रेटारिनो जों जमा होनाय जाबाय जोंनि इनिसियेटिभआ मालाबाबो थाद'आखै आरो मोनफ्रोमबो इनिसियेटिभखौनो पाब्लिक लेभेलाव फैनानै सानफ्रोमबो खिथानायनि बाथ्रा गैया खारन बेफोर माखासे कनफिडेन्सियेल मेटार दा बेखायनो सोरबाया ससियेल मिडियायाव सोरबाया इउटिउबाव आरो सोरबाया जेलाव लोगो हमदों नायनानै फैदों आबेगिक जादों इमोसन जादों बिनि उनाव नोङो सोरखौबा टारगेट खालामनानै रायदों दल संगठनखौ रायदों सरकारखौ रायदों बेबायदि रायनायनि कुनु जुक्ति गैया होननानै आं सानो डेफिनेटलि मोनसे रिसेन्टमेन्ट थागोन आरो मोनसे सरकारनिसिम आपिला खालामनांगौ बयबो आरो बेखिनि आपिलखौ भारत सरकार आसाम सरकारनिसिम लाखिनांगोन आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव कुनु पावार गैया बिनि अथरिटिया जागोन NIA गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CBI गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो जि इनिसियेटिभ लानांगौ भारत सरकारा लानांगोन आरो बेखौ आसाम सरकाराबो स्टेट हिसाबै बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ दा बेखायनो सोरबाया बेखौ पलिटिक्स खालामनानै सोरबाया बेखौ आबेगिक सेन्टिमेन्ट जानानै गोबां जुदि सोरखौबा बदनाम होयोबा सोरखौबा दाय होयोबा रायोबा जोंनि खामानि मावनायाव जोंबो मालाबा नार्भास जायो जोंबो मालाबा डिमटिभेटेड जायो जे एसेबां जोङो इनिसियेटिभ लादों न'खरनिजों जोङो सावरायदों 2022आव सावरायदों क'क्राझार कमार्स कलेजाव लिंहरनानै आरो बयनिबो थाखाय न'खरनि सोलिनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ होननानै जों दाबि लाखिदों सरकारनिसिम सरकारा बिनि सायाव बिबेसना खालामदों फारसेथिं कर्टआव केस गेलेनायनि थाखाय जिखिनि रां रुफा थाखा फैसा नांगौ जिखिनि डकुमेन्टेसन नांगौ गासै जि मबिलाइजेसन बेखौ जोङो सरकारखौ बुंदों जे सरकारा अन बिहाफ अफ एकर्ड सिगनेटरि बिनि थाखाय बिथांमोना पलिसि एडप्ट खालामनानै बे बेबस्थाखौ खालामनांगौ बिथांमोना डेफिनेटलि बेखौ खालामगासिनो दङ दा बेखायनो बाथ्राफोरखौ नोङो सिङाव बुजिनानै मिथिनानै खोथाफोरखौ बुंनाया मोजां आरो आयेन कानुन केसनि मेटारखौ बांद्राय बेले बेजे खालामनानै पाब्लिकनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालायोबा मिस प्रपागान्डा खालायोबा रिउमार खालायोबा जोंनि गेजेराव मोनसे डिसइउनिटि गावस्रालायनाय आरो जायफोरा इनिसियेटिभ लाबाय थादों आरो जों जिखौ मावनो थाखाय जोङो आग बारायबाय थादों बेयाव मालाबा जोंनियावबो साननाय फैयो जे जोङो इसेबां मावनायनि उनावबो रिजाल्टआ दिनै फैयाखै गाबोन समफोर मालाबा फैगोन आरो जों मोनसे रिजाल्ट मोनसे आसाजोंनो जोङो आवगायगासिनो दङ दा आयेननि मेटारखौ जोङो रावबो गेरान्टि होनाया खिन्थु मोनसे पजिटिभ जोङो NIA आव पजिटिभ मोनाखै हाइकर्टआव थांदों हाइकर्टआव पजिटिभ मोनाखै सुप्रिम कर्टआव थांदों माखासे केसा हाइकर्टआवबो पजिटिभ रेसपन्स फैगोन उकिल सिनियर उकिलफ्रा जोंनो बेखौ साजेस्ट खालामदों दा बेखायनो पलिटिकेल प्रेसारा मोनसे थाबाय आरो आयेननि प्रक्रिया मोनसे थाबाय मोननैबो एंगोलजों एबसु आरो मुभमेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा जों खामानि मावलांगोन आरो सरकारखौ जोङो नारसिनलांगोन आरो सरकाराबो बिनि सायाव पजिटिभलि काउन्सिल सरकारा खामानि मावगासिनो